खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लानि दैफांखुथियाव जानाय इनकाउन्टारनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। केनारामानो जा दिम्बिसरानो जा एक्सना एखेयानो जागौमोन। मिथिनानै लानाया मोजांदि गिबियाव कारनिफ्राय गुलि गावनाय जादोंमोन पुलिसनि सायाव। बेयाव सासे पुलिस कनस्टेबल आरो एसआइआ जखम जादों। केनाराम बसुमतारियानो जा दिम्बिसर मोसाहारियानो जा एक्सना एखेयानो जागौमोन। थेवबो सिआइडि नायबिजिरनो होनाय जादों। माबायदि गोरोन्थियै सिनायथिनाय जादों। पुलिसा केनाराम होननानैबो गावथाराखैमोन, दिम्बिसर होननानैबो गावथाराखैमोन। पुलिसखौ जेब्ला कारनिफ्राय गुलि गावनाय जादोंमोन बेबादि समावनो काउन्टार खालामनाय जादों। जाथायनि समाव पुलिसा मिथिया सोरमोन होनना, थेवबो जों सिआइडिनो नायबिजिरनो होनाय जादों जाहाथे जाथायनि सायाव मोजाङै बिजिरनाय जायो होनना। आसामनि धुब्री जिल्लायाव थांनाय हराव गिख्रंथाव अर खामनायजों गंस्नि गलाफोरा खामजोबो। थांनाय हरनि समाव धुब्री जिल्लानि गरिबपुर बाजाराव गिख्रंथाव अर खामनायजों खमैबो गंस्नि गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनायजों लाख रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो जायगानि सुबुंफोरा सिखावफोरा मुवा बेसादफोरखौ खावनानै अर लगायना गालांनायनि सन्देह खालामो। उदालगुरिनि दैफांखुथियाव जानाय नंखाय इनकाउन्टारखौ लाना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरांगिरि मेल। दायनिगिरिब्लाबो इनकाउन्टार खालामनाय जाथायखौ एबसुआ गोख्रों रावजों सोंखारियो। एबसुआ माब्लाबाबो इनकाउन्टार खालामनायखौ सापर्ट खालामा, खालामबोफेराखै आरो खालामनायबो नङा। बेनि थाखाय उदालगुरि पुलिस बिफानखौ दुलाराय बर' फरायसा आफादआ गोख्रों रावजों सोंखारिदों होनना आरो बेनि सायाव गोख्रों काउन्टार खालामो। मानोना बिथांमोना बेनि सायाव टटेलि फेलार जादों आरो बियो टटेलि मोनसे नाटक आरो बिथांमोना इनसिनसियारिटि मोनसे खामानि मावदों। थैखांनायनि उनाव दायनिगिरि जानो हायो, नाथाय थैखांनायनि उनाव गावनि न'आव न'खरनि मानसिफ्रा बेखौ लानानै थांनो हानायनि अधिकार दं आरो सोरनिबा गोथै सहखौ सोरनिबा न'खराव हरनाया इनहिउमेन ट्रिटमेन्ट जादों होनना। लोगोसे मिरु आफादगिरिया सोंथि खालामनानै बुङोदि जुदि इनकाउन्टाराव थैनाया दिम्बिसर मोसाहारिब्ला मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया बबेयाव थांखो बेखौ नागिरनायनि दायित्वआ उदालगुरि पुलिस बिफाननि आरो सरकारनि। केनाराम बसुमतारिनि मुङाव मानो दिम्बिसर मोसाहारिखौ मानो इनकाउन्टार खालामनाय जाखो बिनि न्याय आरो बिसारखौ जोंनो नांगौ होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों दाबि दैखाङो। सनितपुर जिल्लानि बालिपारा ओनसोलाव सासे सुबुंखौ मैदेरा गाथारनानै बुथारदों। हाग्रा बिफाना खानानै दोननाय मैदेरा सनितपुरनि आसाम कटन मिलनि 54 बोसोर बैसोनि देबेश्वर मेथ्सखौ दिनै फुंनि समाव गाथारनानै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला देबेश्वर मेथ्सआ खानानै दोननाय मैदेरनो थालिर फिथाइ होनो थांदोंमोन। बेबादि समावनो मैदेरा देबेश्वर मेथ्सखौ गाथारो। मख'नो गोनांदि देबेश्वर मेथ्सआ अरुणाचल पुलिस बिफानाव साख्रि मावोमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।